has attacked Myanmar's navy there, and so, struggling to recruit, the Tatmadaw is now reportedly deploying non-combat personnel to the front line, indicating a dire manpower shortage. Janta spokesman Zaw Min Tun has stressed the obligation of all citizens to defend the nation, urging compliance with the new conscription law. Not allowing to go to Delhi. In democracy country, we have the right, because the farmers are slaves of India. नैबेखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला दिनै सुक्तिनि गेजेरजों बिथांखौहाय बहननायनि थांखि दंना गैया दिनै लोगोफोरा जायफोरनि मटिभ्सआ जोंनि जितु रिजनल सेन्टिमेन्ट्सखौहाय कमप्लिटलि माने डिसक्रिमिनेट खालामनायनि फारसे जोङो ओरैनो जायनि जाहोनाव मोनसे सिभिल वारआ गोसारो बिथांमोननि हादरावहाय खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोयै बरायनाय थाग्रोबाय एमएसपी खौहाय लानानै फार्मारफोरा खनसे आरो प्रोटेस्ट खालामदों दिल्ली चलो मोनसे स्लोगानजोंहाय आन्दोलन खालामदों खेतियकफोरा गोबां दाब दाब स्टेट्सफोरनिफ्राय दिल्ली चलो मार्च खालामदों बिथांमोना गभर्नमेन्टनि जितु एमएसपी क्रप्सफोरनि भारतआवहाय मोनसे जितु एमएसपी ल आयेन मोनसे दादोंमोन खेतियकफोरनि जितु बेसादफोर ओंखारनाय खेतिनिफ्रायहाय नैबेखौ लानानै गभर्नमेन्टआ मोनसे मिनिमाम सपोर्ट प्राइस मोनसे सेट खालामना होयो स नैबेनि हेंथायै गोबां फार्मार्सफोरा माने दुखु फोरमायदों आरो खेतियकफोरा दुखु फोरमायनायजों लोगोसे गोजोननाय गैयै सरकारनि फारसे बिथांमोना प्रोटेस्ट खालामदों आरो नैबे प्रोटेस्टआवनो गोबाङानो प्रोटेस्टखौहाय होबथानो थाखाय सरकारा नारा-नाथा जुजिदों आरो थिग बिदिनो माखासे राबार बुलेट्स आरो टियार गेस लोगोसेनो दैजोंहाय सारनानै बिथांमोननि प्रोटेस्टखौ होबथानायखौ नुनो मोनदों आरो थिग बिदिनो खेतियकफोराबो गोख्रोङै नारा-नाथायै नाजानायखौ नुदों आरो लोगोसेनो नोंथांमोना मिथिनो हागोन जे म्यानमार हादरावहाय गोबां माने मोनसे गुलाय-गुजाय थासारि सिभिल वार मोनसे क्रिएट जादों जितु जुन्टा मिलिटारि जितु गभर्नमेन्ट जुन्टा मिलिटारिफ्रा बर्तमान सासन खालामो म्यानमारखौहाय नाथाय बिथांमोना दिनै माखासे रिबेल ग्रुप्सफोरखौहाय कन्ट्रोल खालामनायावहाय फेलिं जादों आरो जायनि जाहोनाव मोनसे सिभिल वारआ गोसारो बिथांमोननि हादरावहाय दा नैबे सिभिल वारखौहाय होबथानो इउएनअ सिम नैबे खौराङा सौहैयो बेवहाय नायबिजिरनाय जायो आरो रायलायनाय जायो सावरायनाय जायो मा आउटकाम फैगोन बेखौ जों फैबाय थानाय समफोरावसो मोनसिगोन नाथाय बेनि गेजेरजोंनो मोनसे जोंनि हादरनि थाखायबो एसे गिनो गोनां खौराङा बेनो जे गोबां माने रेफिउजिसफोराहाय जोंनि जितु सिमासेयाव थानाय जोंनि हादरनि स्टेट्स माखासे दङ जेरै मिजोराम नागालेण्ड आरो मणिपुर बायदि स्टेट्सफोरावहाय गोबां म्यानमारनिफ्रायहाय फ्ली खालामबोदों माने रिफिउजि हिसाबै बिथांमोना फैदों आरो लोगोसेनो जुन्टा मिलिटारि जितु गभर्नमेन्टनि आर्मी ट्रुप्स बिथांमोनाबो सिभिलियनफोरजोंहाय लोगोसे खारफाबोनायखौ नुनो मोनदों आरो नैबे मोनसे टेन्स सिचुएसन जोंनि हादरनि थाखाय स नैबेनि फारसे गभर्नमेन्टआ मा स्टेप्स लागोन बेखौ जोङो फैबाय थानाय समफोराव आपडेट्सखौ मोननो हागोन आरो मोनसे खौरां दिनै डिआर नाब्ला सारनि मोनसे हियरिं जानो गोनांमोन हाइकर्टआवहाय नैबेनि बागै आं खौरां लानो बेनि बागै माखासे आपडेट्सखौहाय नोंथांमोननो बेनि नेक्स्ट भिडिअआवहाय होनो थांगासिनो दङ आरो जा मानगोनां सीएम प्रमोद बर' बिथाङा मा बुंदों डिआर नाब्ला सारखौहाय लानानै थ नैबेनि बागै सावरायनायनि सिगां नोंथांमोननो आङो बिथांनि बुंनाय क्लिप्सखौ ससे दिन्थिग्रोनानै आखायाव लादों आरो लोगोसेनो जोबथारनायावहाय नोंथांमोननि थांनाय भिडिअनि फारसे जितु गोबाङानो कमेन्ट्स हरदों नैबेखौबो फरायथिनानै होगोन आरो सोर माबायदि सोरखौहाय सापर्ट खालामनानै बुंदों खोथा आरो सोरखौहाय फैजानो लुगैदों सरकाराव फिन खनसे नोंथांमोननि कमेन्ट्सखौहाय फरायनो थांगासिनो दं बेनि सिगां नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ नायना लागोन कर'नाखसै दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों बेखौ बयबो मिथिगौ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन आरो खेबथाम भट होनानै बिपिएफ हान्जाखौ सरकाराव लाबोदोंमोन नाथाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोनबो मोनाखैमोन रैखाथिबो मोनाखैमोन जेबो मोनाखैमोन इउपिपिएलआ मोनसे सुबुं दंमा खुंदों आरो हाजार रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाया जे इउपिपिएल हान्जाजों दङ रायजो राजा नोंथांमोना नुबाय मानगोनां सीएम प्रमोद बर' सारा जोंना बुंदों बिपिएफ सरकाराहाय थांनाय 17 बोसोराव रन्जन दैमारि सारखौहाय मानो दिहुनाखै बा बिथांमोना दिहुननो हायोमोन होननानै बुंदों नाथाय बिथाङा बेसेबां सैथो आरो बिथांनि जितु बिबुंथि होनाय बे थारैनो बिदि जामारगोन नामा दिनै बिथाङा खुंथाय गोहोआव थानानै दिनै बिथाङा पावाराव फैनानै मोनसे हिस्टरिकेल मोनसे गोरोबथा बानायनानै थामथि गोरोबथा बिटिआर जितु पिस एग्रिमेन्ट बिथाङा एनडिपिनि गासैबो फेक्सन्सखौ लानानै बिथाङा दिनै नैबे बिटिआर सुक्ति
एडभकेसिखौ खालामो आरो बेनि मेन सिगनेटारि बा फाउन्डार बिथां डिआर नाब्ला सारा एनडिपिनि फाउन्डार हिसाबै दिनै बिथांखौहाय सुक्तिनि थाखाय इन्टारिम बेल लाहोनानैहाय बिथांमोना सुक्ति खालामनो थाखाय लानानै थाङो नैबेखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला दिनै सुक्तिनि गेजेरजों बिथांखौहाय बहननायनि थांखि दंना गैमारामोन दिनै सुक्तिनि गेजेरजों बिथांखौहाय उदां जाजानायखौ लुबैदोंना लुबैयाखैमोन ना नैबेवहाय गभर्नमेन्टनि माखासे पलिसिसफोर दं ना स्टेट गभर्नमेन्टनि माखासे पलिसिसफोर दं नैबेनि फारसे आं आसा खालामदों रायजो राजा नोंथांमोना एसेब्लाबो नलेज थागोन आरो नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानदों डिआर नाब्ला सारखौहाय दिनैनि समाव बबे मोनसे सरकारा दिहुननो गोनांमोन आरो गोनांथारमोन बा दिहुननो हाथावथावमोन दिनैनि समाव जोङो सरासनस्रायै बुजिनो थाङोब्ला दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों आं सानो डिआर नाब्ला सारा सासे मेन सिगनेटारि हिसाबै बिथाङा दिनै जेलनिफ्रायहाय उदां जानांसिगौमोन होननानै नाथाय बिथाङा दिनै थांनाय बारग' सरकारखौहाय आसि थुबाय थानानै दिनै बिथाङा गावनि जिथु मावनो गोनां खामानिनिफ्राय बारग'नो नाजादों नामा नोंथांमोना नैबेनि फारसे कमेन्ट्स खालामना फोरमायहरनो हागोन स' नोंथांमोननि गोबां कमेन्ट्स फैदों थांनाय भिडिअ नैबेखौ आं नोंथांमोननो फंनैसो माखासे कमेन्ट्सफोरखौहाय फरायनानै होगोन गासिबो कभार खालामजोबनो हानाय नङा जितु भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन अब्लाबो बेनि गेजेरावनो माखासे कमेन्ट्सफोरखौ आङो फरायथिनानै होगोन स' भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय थार्ड लिस्टआवहाय बिपिएफआ फैगोन ना फैया बा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि बागै बिक्रम दैमारि आदाया मा बिबुंथि होनायमोन आरो अग्निवीर स्किमा जितु प्रि रिक्रुटमेन्ट जागासिनो दङ बे मोजां जागोन ना जाया नैबेमोन भिडिअआहाय स' नैबेनि फारसे गोबाङानो कमेन्ट्स हरदों मनेन नार्जारी बिथाङा लिरना हरदों प्रमोद बर'आसो 000 जागोन होनना लिरना हरदों आरो गणेश बर' बिथाङा लिरना हरदों बिपिएफ लंलि जानकि ब्रह्म बिथाङा लिरना हरदों युप आर राइट गड ब्लेस इउ होनना बुंदों युप इउ आर राइट गड ब्लेस इउ होनना लिरना हरदों बानेश्वर ब्रह्म बिथाङा लिरना हरदों पि बर' सारा उल्थासो बुङाखै बुंखायो बेनिखायनो थेंक्स जासिबाय बिथांनो होननानै लिरना हरदों दावराव नार्जारी सारा लिरना हरदों थाम्स आप थेंक इउ आयं भारती ब्रह्म बिथाङा लिरदों आरे बाबु प्रमोदा माला मा देराखो होनना बिथाङा लिरना हरदों अनसुला दैमारि बिथाङा लिरना हरदों इउपिपिएल थारैनो गाहायाव थांसिगोन अजित बसुमतारी लिरना हरदों इउपिपिएल नि सिन्था धरनाया जेबो गैया दे फंबाय 16 डिफारेन्टखौ बुंब्लानो बिसोरो लासिंसिं जायो 16था डिपार्टमेन्टखौ बुंब्लानो बिसोरो लासिंसिं जायो होनना लिरदोंमोन बिथाङा रायज्लायनो मोनाब्ला साबसिनमोन नोंजों दे फंबायनो अके मालाबा मोनगोन आदा इउजार एफइ इउपिपिएल 000 मनजित मुसाहारि बिथाङा लिरदों बर'नि पार्टी मोननैनि गेजेराव फोजोबस्रांलायनाय जायोब्ला मामाया खुसि जागोन थ' बे थारैनो जेब्लायबो स्टेटआ जोंनि फारसे नै बिदिखौ लुगैयो बेनिखायनो जोङो किसुमान खोथाफोरखौहाय इगनर खालामनानै बोरैहाय हागोन बोरैहाय हाया जाथिखौ जौगानायनि लामानि फारसे जोङो बयबो दिनैनि समाव आगान सुरनो गोनां सम जानानै फैदों नाथाय बेखौ जोंनि दैदेनगिरिफोरा बोरैहाय बुजिगोन एसबि खेरखेतारि बिथाङा लिरदों गावसोरसो 000 जागोन आदा नायनोसै फंबाय समखौ नेनानै जोंबो माबायदि फिथाइ थायो बेखौ नेनानै थानोसै आरो बयबो मोजां चॉइस मोनसे खालामनानैहाय भटखौ थुबानो जायो अब्लानो जोङो मोनसे मोजां गोग्गो सरकारखौ मोनगोन आरो पाब्लिकआ लुबैनाय बायदि जोङो सरकारनि फारसे जेब्लायबो जोंनि खोथाखौ लाखिनो रोंनांगोन अब्लाना बै सरकारा मावा होनालासे थानो हानाय नङा बिथांमोना मावनो बाध्य जागोन पाब्लिकआ सांग्रां जायोबानो बिथांमोनाबो सांग्रां जानो गोनां खामानिनि फारसे कृष्णा बसुमतारी लिरना हरदों बिपिएफआ फैगोन होनना लिरना हरदों नायनोसै सोर फैयो धर्मेश्वर बर' लिरना हरदों बे प्रमोद बर'जों बर'फोरा जेबो आसा खालामनो हाया होनना लिरना हरदों जेसिका बिथाङा लिरना हरदों आगोलनि बिपिएफआसो फार्स्ट खामोन नाथाय हर्स ट्रेडिंजोंसो साथाम पार्टी मिलिनानै सरकार खुंनो हादों बावबाय नामा सीएम प्रमोद बर' नोंथां होनना लिरना हरदों स' अलरेडि आङो बै भिडिअ डाटाखौ होखादोंमोन नङा होमबा 2014 आवहाय दा थार्ड पजिशनाव थांदोंमोन बिपिएफआ नाथाय गोबां भट डिफारेन्सेस नङामोन सेकेन्डआवबो फैनो हागौमोन आरो 2019 नियावथ' रोखाखा अलमस्ट माने विनिं साइडआव थांहांदोंमोन बेवहाय जोङो बुंनो हायो जोंनि बर'नि गेजेराव जुदि नैबे मोननै पार्टिया ज' जानायमोनब्ला बा इउपिपिएल बा पिसिडिआर मुङै पार्टी गोदान फैयामोनब्ला थारैनो दिनै क'क्राझार समस्तियावहाय क'क्राझारनि जितु एसटि रिजार्भ एमपि नि सिट नैबेवहाय दासिमबो जोंनि बर'आनो थागौमोन सोरबा नङा सोरबा सासे मनजित ब्रह्म बिथाङा लिरदों इउपिपिएल एबसु 00000 होनना लिरना हरदों आरो बिपिएफ जिन्दाबाद सहिन बर' इउपिपिएल 0 जागोन बिपिएफ देरहासार लं लिभ हाग्रामा सार लाभ लिरना हरदों रिना बर' बिपिएफआ गभर्नमेन्ट थानायाव एमपि देरहा होनो हायाखै आरो गभर्नमेन्ट गैयैयाव जाम्बासो नों रिना बर' लिरना हरदों बिपिएफ गभर्नमेन्ट थानायाव एमपि देरहा होनो हायाखै होननानै मानो हायाखै जाखो बोरैहाय बुजिखो नोंथाङालाय दे जियानो हक आं जाम्बायानो नाथाय आंबो आंनि मथे बुङाखै आङो जितु डाटा दंमोन गुगोलाव दाबो नायफिनबानो जाबाय बेयाव गासिबो
डाटा दंजोबो बबे सननिफ्राय सोर देरहानाय स' भिउवार्स एन्ड रायजो राजा नोंथांमोन बयबो नोंथांमोननि नैबेबायदि भेलुएबल कमेन्ट्सफोरखौ जेब्लायबो नोंथांमोना हरबाय था आरो आङो सम लानानै नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ बिदिनो गेजेर गेजेर फरायथिनानै होगोन आरो रायजो राजा नोंथांमोन जोबथारनायावहाय नैबे जितु एमएसपि खौ लानानै खेतियकफोरा जितु धरना होनाय जितु प्रटेस्ट दिल्ली चलो स्ल'गानजोंहाय प्रेस होनाय नैबेफोरबायदि थासारिया नैबे गिबि खेबनि थाखाय नङा सिगांबो खनसे जाखांबायमोन गोख्रों भाबै नोंथांमोना नुबाय सिगांबो बेफोरबायदि गोख्रों फार्मार्सफोरनि प्रटेस्ट जादोंमोन थिग बिदिनो दासिमबो नैबे जितु थासारि दङ फार्मार्सफोरनि खेतियकफोरनि जितु मिनिमाम जितु एमएसपि नि ल' मोनसे फैदों नैबेनि फारसे गोबां बेफोरबायदिनो हेंथा बा दुखु फोरमायनाय बा नैबे ल'खौहाय बिथांमोना लुबैयाखै स' बिनि सोलाय सोल' खेतियकफोरनि जितु नैबे एमएसपि खौ लानानैहाय जे एमएसपि नि ल'खौ लानानै जितु बिथांमोननि दुखु फोरमायनाय बे सरकारनि फारसे जितु खुद्रिनाय बेयो थारैनो दिनै बिजेपि सरकारा मानो बेफोरबायदि जाथायफोरखौ खनले खनले जानो होबाय थादों आरो लोगोसेनो जों बुंनांगोन दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बिजेपि बायदि दोलोखौहाय दिनै बरायनायखौ नुनो मोनो बिथांमोना जोबोद बाख्नायो नाथाय बिथांमोना थारैनो जोंखौ जाख्ल'नायखौ नुदोंना नुवाखै दिनै बेफोरो सेन्ट्रेल दोलोफोरा जायफोरनि मटिभ्सआ जोंनि जितु रिजनेल सेन्टिमेन्ट्सखौहाय कमप्लिटलि माने डिसक्रिमिनेट खालामनायनि फारसे जोङो ओरैनो आन्दाज खालामनानै नुनो हायो नाथाय बिथांमोना बबे मा नोजोरजों नायदों बिथांमोनासो मिन्थिसिगोन नाथाय जों सानो जोंनि थाखाय बिजेपि दोलोआ जोंनि रिजनेल सेन्टिमेन्ट्सखौ लानानै बिथांमोननि जि पार्टिनि जितु आइडिय'लजि बेयो थारैनो गोरोबनाय नङा आरो जों आसा खालामदों जों लुबैयो बयबो जोंनिनो बबेबा मोनसे दोलो इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा जोंनि रिजनेल पार्टिया जुदि जोंनि काउन्सिलाव थाबाय थायोब्ला बे जोंनि थाखाय मोनसे पिलार बायदि थागोन पिलार बायदि जानानै थागोन जितु जोङो सुखु दुखु जोङो सम सम जोंनि लिडारफोरजों दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि खाबुखौ मोनो नाथाय सेन्ट्रेल दोलोनि जितु पार्टिनि प्लान एन्ड पलिसि बेफोरो जोबोद गोजौ आरो गोलाव जायो जेराव जोङो हमदां हाया मोनस' हाया बा बुजिस' हाया बेफोरबायदि थासारिया फैयो जेराव जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे खोथाफोरखौहाय सावरायनो थाखाय खाबुबो मोनि जायो गेजेर गेजेर स' बिनि थाखायनो बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय आरो टिल देन स्टे ट्युन